Ayo खानायानो रानाखै आंनिया नै खानायखौ सुबोदोंमोन आङो लेटआनो जालाय लांसै टाइम जाबाय बहुत हा थांगोन ओमफ्राय नै बेबो थांगोन आरो सानैया फैबावनांगौ दोंखो Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो नोंथांमोना थाम्बनेइलावथ' नायनानै मिथिखाबाय जानांगौ आङो दायो शिलं थांगासिनो नेहुआवहाय जोङो नेहुआवहाय थांगासिनो गाइस आंनि मास्टार डिग्रीनि माने अरिजिनेल सार्टिफिकेटआ बे मोनफैबाय खिन्थु मोनसे प्रब्लेम जाना होदों मा प्रब्लेम बेखौ भिडिअखौ नायबाय थाबानो आं खिथागोन स' दायो जोङो इउनिभारसिटियावहाय थांगासिनो नै आंजों दङ लावदुम बिथिं टेक्ला बिबारि नानि गासिबो दङ ओमफ्राय जोंना रुमा खालि जानानै दङ आरोना बयबो फैफाखाबाय माने बयबो ज' थांबाय इन्ट्रेस्ट नाङो नालाय आरो बिसोरो फैफाबाय थायो आंनो डिस्टार्बथार नायनो बालुलुनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला आरो लोगोसे नेहुखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, दायो नै जोङो गारि लाखिनानै दोनबाय ओमफ्राय इयावहा माने कोविडनि माबा-माबि बेफोरबायदि चेक खालामगोन आरोना कोविड माने सेकेन्ड द'ज लानायखौ होनांगोन नैबे अफिसावहाय बेयो एन्ट्रि खालामनांगौ आरोना मा सानो बुट खायगा नै गाइस मालाबोखौ मा जादों जोङो राम्रो नै बरा पानी मोनफैबाय जोङो बरा पानी आरो बेसे किल'मिटार दङ आरो दंबावोब्रा नेखौ मोननो थाखाय जि मोजां गाइस वेदारा बारा सान्दुंद्रायबो नङा बारा अखाबो नङा खोलो खोलो पल' ग्राउन्ड मोनबाय गाइस मोनसिगोन आरोना ससेबानो नै बेवहायबो गोबां मानसिफ्रा बेरायनो फैयो आरोना बेबो जों गोदो इउनिभारसिटियाव फरायबा बेयावहा जमा ग्रुप स्टाडि खालामनो फैयोमोन जोंनियावहा बेयाव जनानै नै इयावहा ग्रुप स्टाडि खालामफैयोमोन जोंनियावहा बल फिल्ड नैथिंबो बरियाखा शिलंनि न'फोरा बिराद साइसथार नै बिराद समायना लुयो शिलंआवहाय न'फोरखौ नेहु गोदोनिखौ गोसोखांजोब्बायलै गाइस ओइथिंसो ओंखारफैदों ओइ मोनसेथिं फैयासै जों बहुदता लामा दङ ना जों नेहुनि वालखौ मोनबाय गेटखौ सेकेन्ड नाम्बार गेटथिं हाबसै जि साइजखा ना जोंनि इउनिभारसिटिया अखा हानलाय मालाय जायो दसेनो बिबारि फरायनो मोनसिगोन दे बिबारि र'दे इयाव लाखि इयाव चेक खालामो इयाव हाब नाम्बारखौ लिरना लाखिगोन ओमफ्राय बेयावहाय एन्ट्रि खालामबाय थांबाय नै जोंना जि मोजां मोन आयु जि मिस खालामबाय आङो इयाव फैनानै ना गोदोरखौ नायफैसैमोन आं माइसे मोजां आं इउनिभारसिटियाव फरायनो लुगैफिनबाय आङो PhD खालामनाय मोनबालाय फरायनो मोनबायमोन PhD खौनो खालामासैना गाइस आं PhD खालामनाय मोनबालाय फरायनो मोनबावबायमोन बेयावनो PhD खालामफिनसै नामा नै दरखार गैयालै फरायालै आं सिदाथ' फरायनो बासै आं फरायनो बायो खिन्थु क्लास लानो मोजां मोनो माने
Ayo, yo faisinमोन जोङो. Ayo माबासो केफेसो. So guys, नै बे आरो ना केफे यावबो दोङो केफे जोंनिया केफे सा लोंनोबा याव फै जोङो. नङा याव फैदो जों मानबा. नोंलाय जेरक्सिन खालामनो. दायो जों हस्टेल थांगासिनो. हस्टेल. मानसिफोर फैले. बांसिन नागालेण्ड मणिपुरि इफोरबायदि अरुणाचलि इफोरबायसा जों इयाव बागुरुम्बा सोलोंसैमोन इयावहा मोसाबा ओमफ्राय नैबे बिथिं जिम थांनाय लामा ओमफ्राय नै इयावबो सोलोंगोन बागुरुम्बा जों गावनो सोलोंलायोबा आंनि हस्टेलखौ मोनबाय बयलाय आंनि हस्टेला ओइ इयावनो थायोमोन ओइ गोदोरा ओइ बिल्डिंआ Hey, you tell me on YouTube channel kau akan mana? Dia jangan hijau kau mana? Kau ni mana? Shooting lang sih thang kau le. Pokoknya lang ni hostel lah. Guys, ang ni hostel lah ini mun. Bro, yo lang sih nanti deh. Mun chicken. Oh yo, si momo sampai betai mana? Ang chicken leg piece sampai betai mana yo? Ro, yo lang sih nanti deh. Das pura pura sampai berzana. Yo dia jangan zaman guys sampai yo. Tu isi kau tu ya. Yo kan lang sih mana? Hostel number 5. Nih biar orang besar ni ada karena ang ni hostel apa ni? Bayi, right? Ang hostel number 5 itu mana? Na Umiam mau hai ro. Rona, Umiam hostel ni ke hostel number 5 Umiam mau hai. Busy. Umiam menang ni hostel lah. Yon tak tu deh. Jadi tabai tang menang yon ranting sana. Guys, iman gubo ni uno jadi ang hostel opi nane beri bawang lele der nasi kang jadi baklas rana hai tabai lang nai ayu ang sang rumbelet zakai mana rana. Pura tabai tang nang mana rana. Gede ternai dia ya. Boria. Actually ang dohoi nintang mana kita nehen nai ya. Ang nama problem zada. Ang na mana जोंनि आदा ओरिजिनल जितु मास्टार डिग्रीनि सार्टिफिकेट बेखौ मोनबायमोन आरोना ओमफ्राय दा बेयावहाय मोनसे जिहेतु जोङो मोनसे रिसिप्ट ओमफ्राय लास्ट सेमिस्टारनि माबाखौ नांगौ मा होनो मार्कशीटखौ ओमफ्राय दा लास्ट सेमिस्टारनि मार्कशीटआनो आंना गोमाना थादो माने आं बहा दोनफ्लांखो आंनाथ' मोनसे फाइलावनो थाखाजोबखायो गासैबो डकुमेन्ट्सआ खिन्थु माहा थाफ्लांखोथाय मार्कशीटआ गैया आरोना स' बेनिनो आं एप्लिकेसन होनांगोन फार्स्टआवहाय मार्कशीटखौ मोननो थाखाय बे मार्कशीटखौ होबासो आङो अरिजिनेल आंनि जितु मास्टार डिग्रीनि सार्टिफिकेट बेखौहाय मोनगोन आरोना दुखु गाइस जोंनिया बेनोमोन आरोना डिपार्टमेन्टआ So आंना बे मास्टार डिग्रीनि ओरिजिनल सार्टिफिकेटखौ मोननो थाखाय मार्कशीटखौ होनांगौ नालाय दा मार्कशीटना आंना गोमाबाय बेखायनो एप्लिकेसन लिरबाय आरोना डुप्लिकेट मार्कशीट दिहुननो थाखाय नङाबाथ' मोननाय नङाना आङो मास्टार डिग्रीनि सार्टिफिकेटखौ स' बेयावहाय अनलाइन पेमेन्ट खालामनानैहाय बेनि रिसिप्ट ओमफ्राय एप्लिकेसन ओमफ्राय फर्म मोनसे थायोना बेखौ फर्म फिलआप खालामनानै ओमफ्राय बाखि मोनब्रै सेमिस्टार नालाय मोनसे सेमिस्टारनियाथ' गोमाबाय मोनथाम सेमिस्टारनि जेरक्स मार्कशीट ओमफ्राय रेजिस्ट्रेसन बेखौहाय जेरक्स खालामना लानानै दायो जोङो एबियावहाय थांसै आरो दायो जों थांनोसै जाबाय आंना लिरनाया गासिखौबो दिनैयो जोङो एप्लिकेसनखौहाय होबाय आरोना एप्लिकेसनखौ होबाय आरो पेमेन्ट खालामनांगौ डुप्लिकेट माने मार्कशीट दिहुननो थाखाय स' बेफोरखौ सब होजोब्बाय आङो एबियावहाय ओमफ्राय दायो आंखौ फ्राइडेआवहाय फैनो होदो आरोना स' गाबोन जोङो थिगसे बेरायहैनोसै दिनैहाय जोङो पुलिस बाजारावनो रेस्ट लानोसै आरोना बेवहायनो थानोसै ओमफ्राय गाबोन सेरापुन्जि बेरायहैनोसै माहा थांनाय जायो नायनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय थांखालि फ्राइडेआवहाय बेयाव फैफिननानै सार्टिफिकेटखौ लानानै थांफिनगोन आं बिराद हेपि जाबाय बेयाव फैदोंमोन जोङो बेयावहा गाइस इउनिभार्सिटि लाइफखौ आं बिराद गोसोखांबाय दिनैयो आंनि इउनिभार्सिटियावहाय थांनानै मानो होननानै बुङोब्ला आं इउनिभार्सिटि लाइफआवहाय जिमानखिनि एन्जय खालामनांगौ बारा एन्जय खालामनो मोनाखै मानो होनना बुङोबा जेब्ला आं मास्टार डिग्रीखौ फरायहैजेनदोंमोन बे समनिफ्रायनो आङो कालचारावहाय ओंखारदोंमोन आरोना शुटिंफोर लानो थाखाय आं बिराद लिभ लानो गोनां जायोमोन बेखायनो जिमानखिनि एन्जय खालामनांगौ खालामनो मोनासै Hey Westy, after so long time we will meet again. I miss you so much. And Westy,
Do you want to say something for my viewers? Yes, hi. We are friends. We used to be roommates before. We studied together, and then now after such a long time, I don't remember how long, but yeah, after a long time we are maybe 2 meeting years again. And yes, I'm so happy today to meet her after such a long gap. So hey. So नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जोङो गार'नि चिकेन बानायदोंमोन ओमफ्राय आङो बर'नि माने pork chicken kappa. Ha chicken kappa बे संदोंमोन नालाय बे भिडिअखौ नायाखैबा आं डिसक्रिपसनावहाय लिंक होनो हागोन स' बिराद गोबाव समायमोन बे लोगो मोनाखैमोन मार फरायनो हायो इयो डेन्जारसो You're saying I'm danger? No, I'm not. Okay, I'm not. She's so intelligent, man. दायो जोङो बेनि हस्टेलावहाय थांगासिनो बे PhD खालामगासिनो आरोना स' बेनि हस्टेला नैबेनो फैबाय शिलंआव मोनफैबाय नै पुलिस बाजारावहाय बहुत दिन हो गया था सेंटर पॉइंट शिलं पार्किंआव दोनना लाखांबाय गारि So guys, दायो जोङो पुलिस बाजारावहायनो थानोसै गारिखौथ' पार्किंआवहाय दोनबोबाय नालाय ओमफ्राय रिसेपसनावहाय फैनानै जोङो माने लोगो सासेयाबो थागोन नालाय दहाय हस्टेलनिफ्राय लाबोफानाया आंनि गार' लोगोआ बेबो जोंजोंहाय थागोन आरोना हटेलाव माने जों गाबोनहाय बेरायहैगोन नालाय जोंनाथ' खामानिया अलमस्ट जोब्बायानो बेखायनो बेवहाय रुमावहाय जा बेगफोर दङ बेखौहाय दोनसै ओमफ्राय बिनि उनावहाय बाहेरायाव ओंखारलांसै स' फैदो दानिया आं रुमखौ दिन्थिनोसै नोंथांमोना माबोरैहाय So guys, नै रुमावहाय फैबाय ओइ बिबारि शिलंआव फैना मादि मोनदो मा नोंखौ माबा बेसाद नुदों मा होनो मा बेसाद नुदों ओए यहाँ पे क्या फोटो